ले buat kemana itu mana bunga lapang naik berang tuh bunga terakhirnya ambung terakhirnya dari karena isinya ini kita dad sesuatu berani ini kukredar boyan ini aku damgan berang lo लोगोफोर दिनै आंना भिडिअ एसे बेलेग जागोन दिनै एसे सोलोंग्रोदों आं एन्टारटेनमेन्टनि माबा होमब्लाबो फार्स्ट अपेनिंआव आं दा खालामग्रोनो सानदों जोंना बिथां मेहेरवारि बिथां गेमार बय होनना बुंजायो बिथांखौ आरो माखासे ब्लगिंबो लाबोयो आरो गोबां बायदि रोखोम बिथाङा एन्टारटेनमेन्टबो बानायो दा आंना बिथांनि बादि समान एन्टारटेनमेन्ट जानाय नङा आंना एसे सिस्टेमा बेलेग जागोन होमब्लाबो दिनै मेहेर बिथाङा आंनि एसे बाहागि खाथि खाथि एसे सोमोन्दो दङ दा बिथांनि जेनेखा आं बिथांनि भिडिअखौ नायगासिनो आरो नायबाय थायो दा बै बिथांनि भिडिअखौ नायनानै आं जोबोर मोनसे इन्टारेस्ट मोनदों मोनसे माने कम्पिटिसन सोलिगासिनो आरो बिथांजों बिथांनि मोनसे बुस्थुखौ लानानै दा बाहागिनिसिम आंबो फंनैसो बुंनि बाहागि आंनि सायाव दुखु दामोन दा नोंनो सोलिबाय थानाय माखासे आंनाबो नोंथांजों एसे जकिं आरो सोलिगोन दा नोंथांजों आं मोनसे लाना फैबाय नोंथाङा नायदोंब्ला एसे मिनिदो दा बेनो आरोना क'क्राझार बया कमेन्ट खालामदों बिथांखौ क'क्राझार बया होनदों बिथांनिल' कमेन्टखौ आं होगोन दे बाखियाथ' बहुत गोबाङानो होजोबदों आरो बयबो आसा थानाय बादि जादों दा बेनो आरो दारिया सिनथाब होनबासो बावहरनायखौ जों बयबो गनायगोन दारिया सिनफिनसार आरो क'क्राझार बयाथ' गोबांनो माने बिथांखौ बुंगासिनो दारिया सिनफिनसार सार माने फुरा बिथांनि फेसखौ दारि गैयाब्ला माबादि नुयो माने नायनो बयहाबो आसा दं दा आसुखान्दा जाना दंजोबो बयनि गोसोआबो आसा दङ दा नोंथांखौ फुरा नायनो थाखाय आंहाबो आसा दं बिथाङा आंनि खाथि सोमोन्दो दंब्लाबो बाहागि दा बे दारिखौ दा नोंथाङा मा खालामगोन नोंथाङानो सुजुबाय दोंसे मालाखौ आरो नोंथाङानो दा सुजुफिननांसिगोन नोंथांनि इउटुबार आरो साबस्क्राइबार फेमिलिफोरखौ दा नोंथाङा मा होनो फिननाय होबानो जाबाय आरो मेहेराबो फिननाय होदों माखासे बेयावनो क'क्राझार बयखौ बा माखासे बिफानि कमेन्टआव माने बे मोनसे कमेन्ट गायसनदों जोंना मिरुवारि बाहागियानो होद फाग्लाफोर बिदिजों बोरै जानोब्रा नाङालै आयु नोंथाङा माने बाहागिया जोबोद गिदों दायो आयु होनदों नोंथाङा बाहागिया दा मा खालामो बाहागि नोंथांनि गोसोसै आंबो आसा दं आरो बयबो नोंथाङा कमेन्टखौ फरायनानै जोबोद असान्ति जाबाय जानांगौ आरो नोंथाङा थाबनो बेखौ माबा मोनसे राहाखौ दिन्थिगोन आरो जोंनि गोसोखौ फुरा खालामगोन थेंक इउ स' माच माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा बाय बाय